हामबाय ताइसा हायना हायजोनि मीडिया रक न मीडिया रखाय फोर्थ पिलर आंखे फर्स्ट पिलर हिनो ताबु त्रिपुरा राज्य चारटा विधानसभा केंद्र जे इलेक्शन माने जत निहले तुंगलुक हेंगाय सुरमा 46 विधानसभा केंद्र नि बाई इलेक्शन और वो पांचटा पार्टी नि पांचजन कैंडिडेट दियो कायसा कायखा त्रिपुरा मथानि कायसा कायखा बीजेपी कायसा कायखा तृणमूल कांग्रेस कायसा कायखा तारा बांगाली आंखा आमरा बांगाली हिया आंले बांगाली बा तारा बांगाली कायसा कायखा सीपीएम आबनि बिसिंग जत निहले हमददम और वानसा तक्सा हिया बुनि बसा आनि बसा हिया जत निहले बाबुराम सतनामी न त्रिपुरा मथानि कैंडिडेट न आनर सिनो बुट दिन बागै न इ एरिया नि बरो खातुम खाजा और तै कुन पार्टी से नाइलिया और बाबुराम सतनामी न खाय अब बिनि बुमा खांसिमि से और वो मेन हिंगाय बाबुराम सतनामी न जदि नाइसुका हिंगाय बिनि बुमा खांगो बुबागरानि बुमा खांसे नुकजाग अब्ति हाय पब्लिक मातम तुमरो कुन पार्टी नांगिया कुन तुनि जाति नांगिया और कुन बदल नांगिया सब मुगली सब थुरुकसा तुम नांगिया तुम जैसे क्लाइपाना त्रिपुरा मथाना बुट दिदै हिनै बुइ साउ आबनि बिसिंग जुं जे अरव खलाइ तंमानि जेनि विभिन्न सेक्टर जुं जे खलाइ तंमानि के कन्फर्म जुं त्रिपुरा मथार जैसे क्लाइपाना एमएलए जुं विधानसभा इ विधानसभा केंद्र नि रहसिनै अब जे क्लियर काबनि बागैनो जुं बो जगाव से निलेकुदा तंग बो जगाव चाया तंग जुं थांनाय खांखाय अरव त्रिपुरा मथा बादे तैकुनो अल्टरनेटिव पार्टी करी तब त्रिपुरा मथा वर्सेस बीजेपी हिंफाना जे बीजेपी नि कैंडिडेट हिंका अब 45 विधानसभा केंद्र और निसे बुठाया बिनि बुट बॉडी जैसे मारिया आबनि बागैनो बरबर बिखुब दंग बीजेपी बिखुब दंग तामनि बागै जुं अरव जे बीजेपी तंगाय सुरमा विधानसभा केंद्र नि सुखाय चला फानंग थं बुरि फानंग थं मासामं फिटा कुरिखा दिबा तंगु आबनि बागैनो सुनो तिनी अरनि बरगनो राज्य कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक मंडल कमिटी पर्यंत तिनी अरनि फिटेड कैंडिडेट तंगैबो बासेव तनि माने बागै सुंताय बीजेपी ने बुट दिया त्रिपुरा मथाना न बुट दिनाय नै सावितो गे बुबागरानि कक्थाय के हाय तिनी कक्थाय के हाय बाबुराम सतनामी कक्थाय के हाय बुइसोना हामजागै बुट दिनानि फायगा काय बुइ त्रिपुरा मथानि बुबागरानि आइडियोलॉजी ने हामजागै बुट दिखा हंकाय जुंले त्रिपुरा मथानि जे सामुं खायनाय इंगै चुनो तारि दिहिया तंनाय दिबा आबनि बागैनो जुं जे बरक बसाइमिया सरि हामिया रान्दी बांबाय बिग्रा बीपीएल अंतोदय अन्नपूर्णा जत्तनो आं इ बदल नेंगाय आं हात जुर असुनो अब चैलेंज इंखा अब चैलेंज जैसे खलाइफाइना ताबु बदल पतरन उपयुक्त फुरुंगानि हिंकाय शिक्षारिनानि हिंकाय आव जुंमु मानो बदल खज फानो बासेजा कुसुजा हांसाजा फानो जुंमु मानो इ हानि बसारक जों इ हानि हाना कबागै तंनाय जों सिरिसिति सिनि इ हाना कबाग तंमानि इ हानि मायाबो जुंसेसियो तापांनि पामतिनि बाहायनो जुंसेसियो बरकनि कलमतिनि बाहायनो जुंसेसियो फातार हानि बरकसिया नि हानो नुंसमा हाबजानो इ हायुंगो इ हा बादे तैकुनो जागा हा तुग्रा सापानो जों माने अरन आसायमानि अरन थैनाय अरन जुं सामुं खायनाय वर्क टुगेदर प्लान टुगेदर फाइट टुगेदर लीड टुगेदर नै जों सावै और जों आगो तंजावो जैसे खलाइफानो त्रिपुरा मथानो पाइखा पाइसिनाया त्रिपुरा मथा पाइखा नै जों और सानानो जों हामबाय।